अफिसनि समाथ' जाबाय, नाथाय बियो दिनै मानो दाबो सफैयाखै? जोंनि अफिसार गिदिराथ' टाइमजों लोगोसे खारनो रोङाब्ला जोबोद रागा जोङो, नाथाय इसाया दाबो बुजियाखै बे खोथाखौ। बियो दिनै फैथों, बिनो आं दिनै गासै दायित्वखौनो फोरोंजोबगोन। नाथाय इसाया दिनै मानो सफैयाखै? ना बियो आंखौ बे अफिसाव लोगो मोननानै फैनायसो नंला? जानांगौ फैगासिनो। आं दा दसे थानानै फैफिनथारगोन। बेखौ जेरैखि जायाब्लाबो दिनै लोगो हमनानै आं रायलायथारगोन आरो बेखौ आंगो खालामनानै आं लाफिनथारगोन। जमै बिहामजो आरो सोरांस्रि बिहामजो, नोंसोर बबेयाव दङ? बिहामजोफोर सानैबो नै आंनि सेराव फैलाय। खोनादोंना बिहामजोफोर? जमै बिहामजो आरो सोरांस्रि बिहामजो, फैथ'। नोंसोर सानै बिहामजोआबो आंनि सेराव फैथ'। मामा, आबौआ थैनानै थांबाय, नाथाय आंनि बाबाया बबेयाव थांदों? बियो बाबाया गावनि बिफा थैनायखौबो नायफैयासै। मोनथिया, बबेबा जायगायाव थैनानैसो दंहैयो ना गोथाङै दंहैयो। डक्टर लिंनो थांनो होनना थांनायानो दाबोसिम सफैफिनासै। माबायदि मानसि बिसोरो? बहा मा जानानै दङ? फन हरब्लाबो मोनला बिसोरखौ। आदैजों बाबाजों आबौ थैनायखौ नायनो गोसो गैखायामोनदां, बेनिखायनो बिसोरो खारखुमानानैसो थादों। इसा, नोंनि बाबाजों आरो नोंनि आदैजोंथ' बेबायदि साननाय नङा। बिसोरबा दा मा समस्यायाव गोलैदों जों बोरै मोनथिबावनो? अफिसावबो थांनांगौमोन, दा बोरै थांनो? नखराव एसेबां गिदिर दुखुनि समाव आं बोरै अफिसाव थांनो? अफिसावनो थांथ'ला आङो सप्तासेसो, गोसोखौ मोजां मोनागौमानि। रावबो गाबज्रिबाबो फैला माथो। नै माथो गाबज्रि हरगासिनो? इसा थाथ' गाबज्रि हरगासिनो हनै नोंनि आबैया। आइयै गाबज्रिदों? नोंसोरखौ आं दहायनिफ्रायनो गाबज्रिगासिनो, नोंसोर मानो खोनासङा? आरो बहाथो जोमै बिहामजोआ? आयै, मामोन? बिहामजो फिसा, नों हौवा गारना थांनायनि उननिफ्रायनो आं गोसोखौ मोजां मोनाखै, गोसोआवनो गोजोननाय फैयाखै, हारसिं मोनदों। बेनिखायनो नोंसोरखौ लिंहरदों, नोंसोरजों जमा थानो होननानै। आयै, हाबाब, मालानिफ्रायथो जोंखौ नांगौ जाग्रा जाखो नोंनोलाय? माथो गोदो आफा थानाय समावलाय थालिरनो, आपेलनो, दालिमनो लाबोखोमा माथो न' सिङावसो हारसिं जायोमोन, हारसिं थायोमोन माथो। दालाय जोंखौलाय मानोथो नांगौ जाखो? जोमै, नों मा बुंलाबायदों? औ जोमै, गोदो आफा गोथां थानाय समाव आफाया गोबां नासपतिनो, दालिमनो, आंगुरनो, थालिरनो, आपेलनो, आंगुरनो लाबोबाय थायोमोन नखराव गासैबो ज' जाथों होननानै। नाथाय बियो रावनोबो होआलासे सिरि न' सिङाव लांखोमानानै हारसिं जाबाय थायोमोन। हाबाब बिहामजो, आंखौ मानो नों एथ' गाज्रि बरनाम खालामनो हास्थायदों? आं माला बेबायदि सिरि जाखोमाखो? आरो आंनि हौवाया मालाथो बेबायदि जाग्रा मुवा लाबोफेरनाय? आयै, नों जेसेबांखि थगायनो हास्थाया मानो, आं नुनायखायनोसो बुंदों। आरो दाथ' आफा गैयिखायनोसो जोंजों मोजां जाफादों नङा होनलाय? जोंजों खुसि जानो थाखाय। जोमै, अन्नानै नों बिदि दा बुंसै। आइया गोबां दुखुआव दङ। आइया दुखुआव थाखानाय मानसिखौलाय नोंलाय मानो बिदि बुंखो? मानो बुजिनाय गैयै बायदि खालामखो नों? बुंनो हो बिहामजो, बिनि गोसोआव मा बेरखांदों गासैखौबो बुंनो हो। बे जा बुंनो लुबैदों गासैखौबो बुंनो हो, आं खोनासंजोबनोसै। आंलाय सानदोंमोन आंनि बोराया थैबाय, रुजु-रुमु फिसा सानैजोंनो नायजानानै बिहामजो सानैखौ अननानै बिसोरजों अनलायनानै थानो। नाथाय आंनि बोराय थैनाया दिनै सानसेल' जादों, दानो नोंसोरो आंखौ बेबायदि खालामनो हमजेनबाय। आयै, दुखु दाजा। आयै,
नों हारसिं नङा जों गासैबो नोंजों लोगोआव दं आरो आफा गैला होननानै जों नोंखौ नासयगोन बे नङा आयै जों नोंनि बिहामजोआ बिखुनजोखौ अराय सम सिबिनो रोंनांगौ आरो फिसाला आरो बिहामजोनि खामानियानो गावनि बिमा बिफाखौ फुजिनाय जों दिनै नोंखौ फुजियाब्ला नोंखौ नायाब्ला जोंनि फिसाफ्राबो सानसे जोंखौ नायनाय नङा बे फाला बदलसो आयै अलंबार बेफोरो मा जाखो मा जाबोखो नों जेने थेनेसो बासिबाय सानैबो मा जाखो नोंसोरलाय आरो नोंसोरथ' आफानि थाखाय डक्टरसो नागिरलांदोंमोन ना डक्टर नागिरनो थांनायानो सानथाम सानब्रै आरो नोंसोर बेबायदिसो अबस्था आयै एसे बावब्लानो नोंनि महर नुनाय नंलामोन आं आयै हस्पिटाल मोनहांहां समावनो गंसे ट्राकआ जोंनि गारिखौ हुख्रेमफैयो माबायदिथो सालायो नोंसोर मोजां नायना सालायनो हाया मोजांखौनोथ' सालायखायो दा आरो जोंनि गोसोआ जोंनि ब्रेना आफानि फारसे दङमोन माबोरै जाखो मिथिला आयै एसे बावब्लानो नोंनि मोखांजों नुनाय नंलामोन जेने थेनेसो जों बासिनानै फैबाय नै आयै आंनि महरखौ नायलाय आंनि महरा मा जाखो आयै मानो जेबो बुङाखै नों आयै आफाखौ मदद खालामनो हायासै दा आफाया बोरै दं हामबायना आफाया फिसाफोर सुनियानो सुनि माथो जोंनि न'आव फिसाफोर नोंसोर सिन्था खालामदों आंखौ नुनाय नंलामोन होननानै नाथाय नोंनि नोम्फाया नोंसोर सानैनि महरखौ बेसेबां नायनो आसा थालांबाय फिसाफोर नोंनि नोम्फाया गैला मा नोंनि नोम्फाया जों गासैखौबो बिदाय होलांबाय खाफाल सुनि नोंसोरो फिसाफोर नोंसोरो नोम्फानि महरखौ नुवासै नोम्फाया मैया जिउ गोमालांबाय नोंसोर बबेयाव थाहैया एथ' गोबाव नोंसोरो नोम्फानि मोखांखौबो नुवासै आफाया गैला दे अलंबार गोसोखौ हमथा फिसाफोर मानसिनि सोजिउ थास'लायनि दै बायदि खाफालनि लिरनाय सोर माब्रै थैगोन सोर माला थैगोन आफा आंखौ निमाहा होदो आफा नोंनि जोबथा समाव नोंजों नुजानो हायासै आफा नों आंखौ जोनोम होबाय खांबाय फेदेरबाय फोलावबाय आंनि थाखाय जोबोद दुखु खस्थ' मोननांबाय नोंसोर आंखौ जाहोबाय लोंहोबाय फोरोंबोबाय दिनै मानसि खालामबाय नाथाय आंसो नोंखौ जोथोन लानो मोनासै आफा आं साननानैसो दङमोन देहा थासान्दि आफाया मावनानै जाथों एसे बोराय बुरै जायोब्ला बिमा बिफाखौ आलो फज' जाहोगोन होननानै बेसेबां सिमां लादोंमोन नाथाय आफा नों दिनै हरखाब नों आंखौ मानसि खालामबाय खांबाय फेदेरबाय फोलावबाय बिनि बान्थाबो आं नोंनो होनो मोनासै आफा आरो नोंनि जोबथा मोखांबो आं नुनो मोनासै आफा आंखौ निमाहा होदो आफा आंखौ निमाहा होदो ओइ आफालै नों मानो थैखो आफा आफालै नों मानो थैखो आंनि बिफाया जोंखौ खस्थ' दुखु होआलासे उदां जाहोदोंमोन आफा नों दा थैनानै थांबाय आफा जों खस्थ' मोनसिगोन नों जोंखौ गोदो फोरोंदोंमोन बुजायदोंमोन दानो खामानि सोलों दानो गियान ला दानो खामायनानै ला बै समाव आफा नोंनि आमुलाव आलो मोनजानायखायनो जों खोमा होआखैमोन दिनै नों थांनायनि उनाव आफा जों खस्थ' मोनसिगोन आफा नों मानो थांखो आफा नों मानो थांखो फिसाफोर
फिसाफोर नोम्फायानो थांखाबाय नोम्फा थानाय समाव नखराव नांलाय खमलाय मोनब्लाबो नोम्फायानो मिलायहोफिनोमोन नोम्फायानो नखरखौ गोग्गोम खालामनानै लाखिबाय थायोमोन दाथ' नोम्फाया गैला जोंनि नखराव गोबां जेंना समस्याफोर फैयोब्लाबो नोंसोरनो दैदेननो नांसिगोन फिसाफोर नोंसोर गियानि जादों फिसाफोर नोंसोर बुजिग्रा जादों फिसाफोर नोंसोर धोर्जोनि मानसि जादों फिसाफोर सोरांस्रि बिसोर फिसाला सानै आरो बिमाखौ बेबायदि ज' दोनोबा बिसोर गाबबाय थागोन दाखाय हरसेब्लाबो ओइ नोंबो नोंनि हौवाखौ बोखांनानै लांदो आंबो आंनि हौवाखौ लांनोसै देरहा गोसोखौ हमथानो गोसोखौ लोरबां खालामोब्ला लोरबाङैनो जालांगोन मानसिनि जिउखौ सोरथो हमथाना लाखिनो हानो देरहा आफाया थैनानै थांबायब्लाबो आरजल' गाब बिनि जिउआ बिनि आत्माया सोरगोआव आलो गोजोन मोनहैथों होननानै बिहामजोफोर थांदो थां नोंसोर गाव गावनि हौवाफोरखौ रुमाव लांनानै बिसोरखौ बुजायहै बिसोरखौ सामलायहै थां जागोन दे थौदो देरहा थौदो Hai berai Karena Abai जों दङ फिसौफोर नोंसोरनि मोखांखौ नायनानैनो थांनानै थानांसिगोन आं आबै आंनि आइ आफाया नोंखौ सैयाब्लाबो नोंखौ फिसियाब्लाबो आं फिसिगोन आबै आंबो आंनि आइ आफाया नोंखौ नायाब्लाबो आं फिसिगोन आबै आबौआनोथ' आंखौ दिल्लीयाव फरायहोनानै दिनै मानसि गिदिर खालामबाय आबौआ आंखौ दिनै मानसि खालामना गालांनानै गाव थैनानै थांबाय आबौनो होनो गोनां बान्थाखौ आं नोंनो होगोन आं थैनानै थाङागौमानि आबै आं नोंखौ फिसिगोन आबौ फोरोंना गालांनाय आबौ होना गालांनाय साख्रिजोंनो आं नोंखौ फिसिगोन आबै आं नोंखौ फिसिगोन I love you आबै सना नों गाबनाङा आबै नों गाबबा जोंबो गाबनो ओंखारो आयै सना फिसौफोर आंनि बायग्लिनाय गोसोखौ नोंसोर सानैयासो लुखांहोफिननो हागोन फिसौफोर जिउ गोलाव जाथों फिसौफोर नोंसोरो जिउ गोलाव जाथों